खुलुमबाय गिबियाव नोंथांमोनखौ आंनि चेनेल वारि कसुमबारजों लोगोसे गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों दासिमनि मोननैसो खौरांफोर होगोन भिडिअखौ मोजां जोबोद खोनालांदो। एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेशननि भेलिडिटिनि जोबथा खालारा मैयामोन, नाथाय बेखौ गोबाङानो मोजाङै बुजियाखै। मैया अनलाइन खालामनायनि जोबथा खालार नङामोन। आगोलाव अफलाइन खालामनायफोरनि भेलिडिटियासो जोबथामोन, एबा आगोलाव अफलाइन खालामनायफोरनिया दिनैनिफ्राय खामानि होनाय नङा। बेखायनो अनलाइननि गेजेरजों गोदान खालामनो नांगोन। माब्ला खालामो बियो नोंनि गोसो। दिनैब्लाबो जागोन, गाबोनब्लाबो जागोन, बिनि उनावब्लाबो जागोन। मैया गोबां जायगायावनो गोबां सुबुंफोरा ज' जाहैदोंमोन अनलाइन खालामनो थाखाय, जायनि जाहोनाव सार्भार डाउन जादोंमोन आरो गोबाङानो खालामनोबो हायासै मैया। आरो सोरबा टेनसनबो जाना थानो हागौ। जेबो टेनसन लानो नाङा, जायखिजाया समावनो खालामनो हागोन। गोनांथार बाथ्राया बेनोदि नोंथाङा जुदि आगोलाव अनलाइन खालामदोंब्ला बे अफलाइन खालामनाय कागजजों साख्रि एप्लाइ खालामनो हानाय नंलिया, गोदान रेजिस्टार खालामनो नांगोन। भारतआ दायो रासियाजों मोजां सोमोन्दोआव दं। गोबां हादरफोरानो रासियानि बेरेखा जादों इउक्रेनखौ गाग्लोबनायनि थाखाय। मैया आमेरिकानि रैखाथि बिफाननि एडभाइजार दलीप सिंहआ गोदान दिल्लीयाव फैनानै भारत आरो आमेरिकानि सोमोन्दोखौ लानानै सोंनायनि फिननायाव मोनसे बाथ्रा बुंदों। बिथाङा बुंदों, आमेरिकायाव भारतनि फालांगियारि सोमोन्दोआ भारत आरो रासियानि फालांगियारि सोमोन्दोनिख्रुइ 10 गुन गिदिर होननानै। बिनि गेजेरावनो रैखाथिनि सोमोन्दै सोंनायाव बुंदों, रासिया आरो चीननि सोमोन्दो मोजांसिन जालांगासिनो दं। बेबादिनो मोजां सोमोन्दोआ भारतनि खहा खालामनो हागौ। चीनआ जुदि एलएसीआव गाग्लोबोब्ला रासिया भारत मोजां सोमोन्दो दंब्ला भारतखौ बासायनो फैया होनना बुंदों। मोजां खौरां, बिटिआरनि मोनब्रै जिल्लाजों लोगोसे आसामनि 60% जायगानिफ्राय एएफएसपीएखौ बोखारनाय जाबाय। आसामाव दासिमबो मोन 9 जिल्ला आरो मोनसे साब डिभिजनाव बे आयेनआ थागोन। आसामनि गिबि मन्थ्रिया मैया खौरां मेलनि गेजेरजों बेखौ फोसावनानै होयो। मिरु सोरखारनि थिरांथाखौ बरायो बिथाङा। 90 जौथाइनिफ्रायनो आसामजों लोगोसे सा-सानजा भारतआव बे नेमआ सोलिगासिनो दं। दायो बे मोन 9 जिल्ला आरो मोनसे साब डिभिजननि बादै गुबुन जिल्लायाव रैखाथि बिफाननि हान्जाया गोसोब्लानो अपारेसन खालामनो हानाय नङा आरो लोगोसे गोसोब्लानो एरेस्टबो खालामनो हानाय नङा। बिनि थाखाय वारेन्ट नागिरगोन। बे आयेनआ दासिमबो थानाय जिल्लाफोरनि मुङा डिब्रुगड़, तिनसुकिया, चराइदेव, शिबसागर, जरहाट, गलाघाट, डिमा हासाव, कार्बि आंलं आरो काछार जिल्लानि सनितपुर महकुमायाव दं। रायजो सभानि बिसायख'थियाव मोन्नैबो मासिखौनो देरहाबाय। बिजेपि आरो लोगो दोलोआ भट होनाया जोबनायनि उनाव एसे गोबाव समनि उनाव फिथाइया ओंखारबाय। कंग्रेसनिफ्राय लिरनानै होनाय अजदनि थाखाय 4 घन्टा गोबाव जादोंमोन फिथाइ होनाया। गिबि मासिखौ बिजेपिनि पबित्र मार्घेरिटा आरो नैथि मासिखौ लोगो दोलो इउपिपिएलनि रोंगोरा नार्जारिया देरहायो। पबित्रआ 46 था भट आरो रोंगोराया 44 था भट मोननो हादों। बेरेखा दोलोनि आखायाव सा 44 एमएलए दंमोनब्लाबो बेरेखा दोलोनि बिजाथि रिपुन बराआ 35 थाल'सो भट मोनो। मोनसे भटआ केन्सेल जादों। फिथाइखौ फोसावनायनि उनावनो उकिल गगৈ एआइडिएफनि सा 7 एमएलएफोरा गाद्दारि खालामदों होनना बुंदों। कंग्रेसनि सिद्दिक आइबखौ दोलोनिफ्राय सासपेन्ड खालामबाय होनना दोलो फोसावदों। बिनि सायाव दोलोआ सन्देह खालामदों। श्रीलंकाया दायो गिदिर गिथावना रांखान्थियारि जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। गासिबो मुवा बेसादनि बेसेना बारानिफ्राय बारा जालांनो हमगासिनो। जेसेबां हायो बाहायनायखौ खम खालामनो नाजागासिनो सोरखारा। दायो प्रशासनआ राजा लामानि स्ट्रीट लाइटफोरखौ बन्द लाखिनायनि बिथोन होदों। श्रीलंकानि मन्थ्रिया बे बिथोनखौ होदों। थावफोरनि बेसेनाबो बारा जालांगासिनो, जायनि थाखाय मोब्लिब बानायनायाव हेंथा नुजाथिदों। 22 मिलियन सुबुंफोरा 13 घन्टा मोब्लिब गैयालासिनो थानो गोनां जादों। बेल' नङा, सावस्रि बिफानावबो थासारिया गाज्रिथार जादों। गासिबो रोखोमनि आंखाला दायो श्रीलंकायाव नुजाथिदों। भारत सरकारा मदद होगोन होनना बुंदों। दासिमनि भिडिअ'आव बेखिनियानोसै। भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक आरो साबस्क्राइब खालाम, मानोना आं गोदान भिडिअ लाबाय थानो नाजागोन।